सांग्रां जा साख्रिनि मुङाव रां लाग्रा सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जा नङाब्ला नोंथाङा लाख लाख रां थगायजानो हागौ थारैनो गावजों गाव थगायनानै रां रुफा लुथिनाया बारानिफ्राय बारासिन जाबोनो हमदों नामा नंगौ चिरां बिजनी महकुमानि सिङाव थानाय देवथारि गामिनि थागिबि मन्जिल ब्रह्म मुंनि सासे लांसुनियाया बर' लाइमोनफोरनिफ्राय गासै 2,30,000 रां साख्रिनि मुङाव थगायना लानानै खारखुमानानै दं थगायजानाय लाइमोनफोरा दिखियाजुलि आरो अदालगुरिनि गोरिब नखरनि लाइमोनफोर जाय नखरखौ फसंथानो हांखुर जाना जायखिजाया खामानि नागिरगासिनो दंमोन बे खाबुखौ लानानैनो मन्जिल ब्रह्मनि सासे सुबुङा गोदै गोदै रावजों गुवाहाटीनि बिरखं गाथोनाव साख्रि होगोन होनना फोरमान बिलाइ एबा सार्टिफिकेटजों लोगोसे सासेया 39,000 रां लादोंमोन होनना थगायजानाय लाइमोना फोरमायदों थगायजानाय लाइमोनफोरा फोरमायनाय बायदिब्ला मन्जिल ब्रह्मखौ रङिया रेल स्टेशनाव लोगो मोनजेनदोंमोन बेनि उनाव फननि गेजेरजों गुवाहाटी बिरखं गाथोनाव साख्रिनि पस्ट ओंखारदों नाथाय रां होनांगोन होनना फुस्लायदोंमोन आरो रांखौ सासे मानसिनि एकाउन्टजोंनो हरजोबनो थिनदोंमोन रांखौ हरखांनायनि उनाव 1 जुनाव जइन जानांगौ होनना 31 मेआव गुवाहाटी रेल स्टेशनसिम लेंहरदोंमोन नाथाय जेब्ला रेल स्टेशनाव सहैना फन खालामब्ला फना अफ जादों बेनि उनाव फन खालामब्लाबो मोनैनि मैया 15 जुन खालि न'आव नागिरफैदोंमोनब्लाबो मन्जिल ब्रह्मखौ मोनाखै होनना फोरमायदों थगायजानाय लाइमोनफोरा बिनिखायनो सोरबाफोर रां थगायग्रा मन्जिल ब्रह्मखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7635933963 नङाब्ला 9954940094 जामुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों दुखुथिया नखरा जोंखौ माने एयारपर्टआव जब होगोन होननानै जोंनिफ्राय 2,30,000 फैसा लादों 6 जन मानसिनिफ्राय माने जोङो माने गासैबो जों लोगोफोरा माबायाव रोङियाव जोङो एक्सपिरियेन्स नार्सिंनि एक्सपिरियेन्स खालामबाय थादोंमोन बियो बेहायनो माने जोंखौ रोङियाव लोगो मोननानै बिदिनो नाम्बार लालायलायनानै जोंखौ बिनानाव हिसाबै रायलायनानै बिदिनो गोबाव सम रायलायनानै बियो जोंखौ एयारपर्टआव जब खालि दं होननानै जोंनिफ्राय फैसा लानाय जादों दा जबखौथ' मोनासै जोंखौ मेनि 31आव जोंखौ गुवाहाटीसिम लेंहरदों लांफैनो होननानै ओमफ्राय इयो बुंदों माने आइ कार्डआ जायाखै नोंसोर 3टासोआवसो हाबनो मोनगोन होननानै ओमफ्राय 3टासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जों सोंदोंमोन नों खैथायाव लांफैनो सोलाबगोन होननानै जोंखौ 1:30टायाव लांफैनो होनदोंमोन बियो 1:30टायावबो फन रिसिभ खालामाखै 2टासोआवहाय जोंनो मेसेजल' खालामदों ओंखाम जानानै थांगासिनो होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनो 3टासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जोंबो नेबाय थाबाय बिनि उनावहाय जोंनि फनखौबो रिसिभ खालामासै जोङो गुवाहाटीयावनो 6:30टासिम थानांदों स्टेसनाव बारे बारे खबरथ' लाबाय थादोंमोन आरो फनबो सबबो फन हरबाय थादोंमोन गासै लोगोफोराबो नागिरनायाव फैसा थांनायफोरालाय नागिरनायावबो बिराद गोबां फैसा थांबाय लकेसन नायनायफोरावबो आंनोथ' दायो मानसिखौ मोनोबा हमनानै दोन फैसाखौ जोंनो नांफिनगौ दा लोगोफोरा माने बे बुंदोंमोन सासे मानसिनावनो माने सासे एकाउन्टआवनो सासेनि माबायावनो डकुमेन्ट्सखौ ज' खालामनानै ज' हर होननानै बुंदोंमोन दा लोगोफोरा आंखौसो जादों मादों बुंदों दा आंखौसो केस होनो नागिरदों लोगोफोरा बहाबाफोर नुयै मानसिखौ नुयोबा हमनानै दोन मानसिखौ मोनखांनायनि उनाव सावरायनाय जागोन माने उननि समावहाय जोंनि बर' लाइमोनफोरखौनो बियो थगायबावनो हागौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों थाना पानारि पस्ट अफिस हातिगर बिदिनो माने एयारपर्टनि साकरि होगोन होननानै लिंहरनाय जादों फैसा लादोंमोन आंबो केरालायावसो दंमोन केरालानिफ्राय इमारजेन्सि फैब्रबनायसोमोन दा ओमफ्राय 1 तारिखआव नामा मोनफैदों आं रङियायाव 1 तारिखआव मोनफैनायाव 31आव मोनफैदों 1 तारिखआव लिंहरदोंमोन इयो जइन जानांगोन 1 तारिखआव होननानै ओमफ्राय बिदिनो अखानायै फुङाव 1 तारिखआव फन खालामबाय फन रिसिभ खालामला ओमफ्राय रिप्लायबो खालामफिनाबो ओमफ्राय रिसिभबो खालामा बिदिनो दायो दिनैसिम खबर गैया जेबो दिनै दायो न'आव नागिरफैनाय जादों ओमफ्राय दा न'निफ्रायथ' दा बिमा बिफाया हगारना होबाय जेबो मिन्थिला बेबायदि होनना बुंदों आंनि मुङा थिलि नार्जारि आं बिजिनि जायगायाव मन्जिल ब्रह्मखौ आं दिनै नागिरफैदों फिसा फिसौखौ लानानै आंनि फिसाखौ थगायनायनि थाखाय आहा दिनै बिफाबो गैया हौवा गैया
बिराद मावरि आं खस्थ' मस्थ' मैगं फाननानैसो जायो बे आंनाव मबाइल नाम्बार हरलायनानै फैसा सोना हरलायनानै नंथारगौ मादै मानो थगायनो नोंनि फिसाजोनि नानिनि थाखाय आं होस'बाय नोंसिनियाव फैसाखौ आं लायगोन हरथारनांगोन नङाबा हमहैगोन मानसि थिंहरगोन बिदि होननानै आंजों नांलायहरदों बियो एयारपर्टनि खामानिखौबो आं होनदों जाम्बिबाबो आं मिथिखागौ जोंनि फिसाया इसेबां फरायदोंबाबो कम्पिउटार रोङा आरो नंखायसो बेफोर खामानियानो आं बुंनायाव नंगौ मादै होननानै आंखौ बुंहरबाय थाबाय थादों आं नांलायहरदों बिदिनो फारसेनिफ्राय बुंदों ओमफ्राय दा नै दाहार दुहार लानानै आं हरबाय दा आरो लोगोफोराबो बिनि सायाव बेखौसो जाबसिनबाय आं दा बबेनि फैसा मोननानै हरगोन आं नंगौखौ नंगौ होनबाय बेखौ बासायथारनांगोन बे मानसिया जोंनो नांफिनथारगौ फैसाखौ 2,30,000 थाखाखौ जोंनो नांफिनथारगौ जों थैनो हाया जों सानै लोगोआ थैनो हाया आरो लोगोफोरा जोंखौ हमदों बिनि थाखाय आङो बिजिनि जायगायाव नागिरफैनांगौ जाबाय गामियावबो खोनाफैबाय फालो मोनथाम जोंजों टिम मोनथाम जाबायनो थगायनाया दल मोनथाम जाबायनो होसोबोबाय ओमफ्राय दिनै बिमा बिफायाबो आखायाव लायासै 7 बोसोर जोंनि न'आव गायाखै होननानै बुंबाय ओमफ्राय जों दा गामब्रा लाबाय गामब्रायाबो रायलायासै गामियाबो रायलायासै जों दा बे एबसु अफिसावसो जोङो बिसोर गामिनि एबसु अफिसावसो जोङो रायलायफैबाय सावरायफैबाय गांनाय उखैनाय थोथोर बोरबोन मोनबाय बेसेरा बिसोरो साहा फुदुंना होबाय जों दासो एसे राहा मोनबाय